आर्टिफिशियल इंटेलिजेंस बे आर्टिफिशियल इंटेलिजेंसनि सायाव आङो गाव प्रेक्टिकली जेबो मावनानै नायफेराखैमोन नाथाय थांनाय साननैसोनि सिगांनिफ्राय आङो बेनि सायाव गोबां खामानि मावदों गोबां प्रेक्टिस खालामनानै नायदों थारैनो एआई आ आर्टिफिशियल इंटेलिजेंसआ मा बेनि डेन्जारास बिथिंखौथ' नोंथांमोननो गोबां खिन्थाबाय बेनि मोजां बिथिंखौबो गोबां खिन्थाबाय नाथाय थारैनो प्रेक्टिकली बेखौ आं मावनानै नायफेराखैमोन आरो बेखौ मावनानै नायनानै आङो गावनो मोनसे अनुभव जादों फिन आरोबाव मोनसे भिडिअ लाबोनांगोन आरो नोंथांमोन आं दिन्थिनांगोन आं मा मावदों नोंथांमोननो आं बेखौ दिन्थिया आं माबोरै बेखौ एडिट खालामदों बेवहाय आं नोंथांमोननो जेबो टेक्निकेल सोलोंथाय होनो फैयाखै नाथाय नोंथांमोना आइडिया खालामबानो जाबाय जे बे जि आर्टिफिशियल इंटेलिजेंस जायखौ सर्ट एआई होननानै बुङो बै जि कृत्रिम जि बुद्धिमत्ता बा बानायजानाय सोरजिजानाय मानसिजों सोरजिजानाय जि सोलो बै टेक्नोलॉजिकल सोलोआ थारैनो बेसेबां गिथावना बेसेबां मोजां बे बेसेबां बबेबा मोनसे समाजखौ हादरखौ बबेबा मोनसे जायखिजाया बिथिंखौ माबायदि डेस्ट्रय एबा माबायदि फोथांनोबो हागौ फोथैनोबो हागौ बेनि मोनसे कनसेप्टखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिनो हागोन जोबोर गुसुं भिडिअ आङो थांनाय साननैसो सिगांनिफ्राय गोबां आर्टिफिशियल इंटेलिजेंस फट' बानायनो नाजादों आं गावनि महरनिफ्राय गावनि फट'निफ्राय क्लन बानायनानै मोननैसो गुबुन गुबुन रोखोमनि फट' बानायदों गुबुननिफ्राय आं क्लन बानायाखै आं गावनिफ्रायनो क्लन बानायनानै मोननैसो फट' बानायदों आरो बै फट'फोरखौ माने गिबियावथ' बै फट'फोरखौ आङो नायबाय बेसेबां मोजां जायो माबायदि एडिट खालामनाय फट' एडिट खालामनायाथ' फट'शपनि गेजेरजोंबो जानाय बा गुबुन गुबुन इमेज जि एडिटर एप्लिकेशन दं बिनि थ्रुयै जानो हागौ स' बेबायदि आं गोबां खालामनानै नायबाय थारैनो आर्टिफिशियल इंटेलिजेंसनि जि केपासिटी बेयो जायफोर सुबुङा फट' एडिट खालामनानै फट' बेबायदि सुनानै फाननानै फट' बानायनानै फाननानै जायो बा जायफोरनि गलायाव थांनानै मानसिफोरा मा फट' बानायो बै फट' बानायनाय जि बिजनेस बै बिजनेसआबो फिउचाराव थैनो हागौ आरो सबसे गोमोथाव बाथ्राखौथ' नोंथांमोननो खिन्थाखाबाय जे आर्टिफिशियल इंटेलिजेंसनि हेफाजाबै नोंथाङा मा खालामनो हागोन फिल्म खालामनो हागोन मुभि खालामनो हागोन एलबाम बानायनो हागोन दिनै आं नोंथांमोननो खिन्थागोन जे आर्टिफिशियल इंटेलिजेंसनि हेफाजाबै आं माबायदि मोनसे मेथाइ सोरजिदोंमोन आरो लोगोसे मोनसे फट'खौ माबायदि आं मेथाइ रोजाबोदों बेखौ आं नोंथांमोननो खिन्थागोन नोंथांमोना थारैनो स्क्रिनाव नुदों मोनसे फट' बै फट'आ जाहैबाय मा आं बानायनाय आंनि इमेजनिफ्राय क्लन बानायनानै बेखौ बानायदों बे सासे लेडिस बा मोदायजोनि मोनसे पिक्चार बेखौथ' नोंथांमोना आंनि फेसबुकआव थांबाबो नुगोन आं आपल'ड खालामनानै दोनदों स' बे जाबाय मोनसे फट' बेयो रावबो बे बुहुमाव थानाय रियेल मानसि नङा बे जाबाय मोनसे आर्टिफिशियल इंटेलिजेंसनि हेफाजाबै बानायनाय सुबुं नोंथाङा साननाङा बेबायदि मानसि दं खोमा जानो हागौ रिजेम्बल्स एसे थानो हागौ नाथाय बेयो जाबाय आं बानायनाय फट' बेयो आं बानायनाय मिन्स देट मिन्स एप्लिकेशना बानायदों आरो आं कमान्डखौ होदों प्रम्प्ट होनना बुङो आथिखालाव आर्टिफिशियल इंटेलिजेंसनि हेफाजाबै माबा मोनसे बानायनो गोनांबा नोंथाङा मोनसे सेन्टेन्स लिरनांगोन मोनसे गाइड होनांगोन बै सेन्टेन्स बा गाइड होनाय सेन्टेन्सखौ मा होनना बुङो प्रम्प्ट होनना बुङो प्रम्प्ट माने नोंथाङा मोनसे माबा होनांगोन आरो थिननांगोन आरो कमान्ड होनांगोन आरो ओरै खालामनांगोन बेबायदि होनायनि उनाव नोंथाङा जेरै लुबैदों बेबायदि बानायनानै होगोन आरो इमेजआनो जा भिडिअ'आनो जा जायखियानो जा बे जाबाय मोनसे इमेज आं बानायनाय इमेज नाथाय सबसे इन्टारेस्टिं बाथ्राया जाबाय आर्टिफिशियल इंटेलिजेंस टुलनि हेफाजाबै बै इमेजखौ आङो मेथाइ रोजाबोदों स' बै मेथाइ रोजाबनायखौ आं जेबोआनो खालामाखै बै जि एप्लिकेशन बा टुल एआई टुल्स होनना बुङो बै एआई टुल्सनि हेफाजाबै जायखिजाया मोनसे एआई टुल्सनि हेफाजाबै आं मा खालामदों बेखौ मेथाइ रोजाबोदों बबेखानि बे जि मेथाइ रोजाबोनाय बेवहाय कपिराइट क्लेम फैनो हागौ न डाउट आं बेखौ होबाय थेवब्लाबो नोंथांमोना खोनासंनानै ला मा रोजाबदों बे 1 मिनिट मोनसे मेथाइ बियो बेवहाय नोंथांमोना मा खोनागोन नोंथांमोना खोनासं माबायदि रोजाबदों The smile on your face lets me know that you need me. There's a truth in your eyes saying you'll never leave me. The touch of your hand says you'll catch me if ever I fall. Oh, every time I see you, good and honorable them yon. 작은 가슴이 더 소리여와 내 운명이여 세상 끝이라나 지켜주고 싶은 다른 사람.
लोगोफोर आं बे भिडिअ माने जोबोर सिम्पलि बानायदों बेवहाय जेबो इदिट खालामाखै बेखौ जोबोर मोजाङै बानायाखै जोबोर मोजाङै बानायबावबाथ' बेखौ माने नोंथांमोना लासै रोजाबनाय बायदि नुदोंमोन बेवहाय नोंथांमोना नुदों बडि लेंगुवेजफोरा इमान एडजास्ट जायाखै मोदोमफोरा एसेबां एडजास्ट जायाखै मानोना बेखौ आं जोबोर मोजाङै बानायाखै जास्ट मोनसे मडेल हिसाबै बानायदों आरो स' नोंथांमोना साननानै नायदो जे मोनसे इमेजखौनो बेबायदि मेथाइ रोजाबनो हायोबा स' सम सम नोंथांमोना माबायदि डिफेक्ट भिडिअ ना डिफेक्ट भिडिअ बे मोनसे रोखोमनि डिफेक्ट भिडिअ बुंनो थाङोबा बेबायदि डिफेक्ट भिडिअ नोंथांमोना नुदों स' बै डिफेक्ट भिडिअनि जि साइड इफेक्ट बेड साइड इफेक्ट बेयो जोबोर गिख्रंथाव जानो थांगासिनो दं फिउचाराव जोंबादि जोबोर गोग्लैसोनाय हारिफोरनि थाखायथ' बेयो जोबोर गिथावना आरो फ्रेन्ड्स आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै आं मा बानायदों बेखौ नोंथांनो दिन्थिनो लादों बे जाहैबाय मा मोनसे मेथाइखौबो आं गावनो लिरदों बेखौबो आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स टुलनि हेफाजाबै लिरदों मेथाइखौ आरो बै मेथाइखौ लांनानै बेखौ देंखो होदों मोनसे AI टुलनि हेफाजाबैनो आरो बै गुबुन मोनसे AI टुलनि हेफाजाबै मा खालामदों बेखौ मोनसे मुभि क्लिप्सआव चेन्ज खालामदों स' आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै मेथाइबो लिरनो हायो मेथाइ लिरग्रा मानसिफोरनि लाइफआ थांबाय बिनि उनाव बेवहाय मिउजिक होदों आरो बै मिउजिकखौ लानानै बै मेथाइखौ लानानै मोनसे एलबाम बानायदों सानैसो मानसिया मोसादों स' नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै मा सानो कमेन्टआव लिरबानो जाबाय नोंथांमोना बेबायदि मेथाइ जेरावबो नागिरना मोननाय नङा बे जाबाय आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि हेफाजाबै आं बानायनाय मेथाइ स' बे भिडिअनिफ्राय नोंथांमोना बेखौ बुजिनानै ला थारैनो फिउचाराव AI नि जि गोमोथाव बे माखासे मानसिनि साकरिखौ खामानिखौ जानो थांगासिनो दङ सिंगारनि लाइफआबो थ्रेटेनिंआव फैगासिनो दं होननानै नोंथांमोना सानना जायफोरा मिउजिक कम्प'ज खालामो बिथांमोननि लाइफआबो थ्रेटेनिं जालांगासिनो थादों स' नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो एलबामखौबो नायनानै लादो चांदनी रात प्यार की बात दिल में है जो वो कहने दो रात भर ये प्यास न जाने कहां से धड़कनों में है बस तेरी यादों की आस चांद से भी हंसी तेरी मुस्कुराहट जैसे फूलों का खिलना तेरी बातों में बात दिल की हर धड़कन तेरे नाम पे है राजी तू ही है मेरी मंजिल तू ही मेरा साथी तेरे साथ चलो हर घड़ी हर पल तेरी बाहें में है जन्नत का जहां सांसों में तेरी खुशबू जैसे हवाओं में तेरे साथ होके है सब कुछ सुहाना दिल की दुनिया में तू ही है मेरी जान तेरी बिना अधूरी ये कहानियां प्यार का रंग दिल से जुदा नहीं तू है मेरा सपना तू ही मेरी खुशियां जानता ही मेरी खुशियां चांद से भी हंसी तेरी मुस्कुराहट बिदिब्ला फ्रेन्ड्स नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो बे एलबामखौ नायनानै नोंथांमोना बे मेथाइया माबायदि बेसेबां मोजां जादों जायाखै नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय स' बेखौ खोनासंनानै नोंथांमोना माबायदि मोनदों थारैनो बेसेबां माने मोजां जादों जायाखै नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय बिसोर जेबो आं सिंगारबो नङा जेबो राइटारबो नङा नाथाय गासैबो AI टुलनि हेफाजाबै बानायदों आं खमसे खम मोनब्रै-मोनबा AI टुल बाहायनानै बेखिनिखौ मावदों आरो इमेज एडिटर एप्लिकेसननि हेफाजाबै बे माखासेखौ मावदों आरो स' आथिखालावथ' बे खामानिखौ मावनाया जेबो गेदेर बाथ्रा नङा आं बे भिडिअखौ लाबोनायनि जाहोना जाहैबाय मा AI टुल्सफोरा फिउचाराव मा रल लानो हागौ माबायदि जोंनि खामानिखौ फोजोबनो हागौ बेखौसो आं नोंथांमोननो आइडिया होनो नाजादों बेनिखायनो AI टुलनि सायाव बा आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सनि सायाव माखासे रुल्स एन्ड रेगुलेसन जुदि लाबोआबा हादरफोरा फिउचाराव किन्तु माखासे खैफोद जानो हागौ